हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर जोङो गोदान इउटिउबारफ्रा गोबाङानो मेहनत खालामो, खस्थ' खालामनानै जों जि एसे भिउस मोनो, जि एसे साबस्क्राइबार मोनो, जि एसे वाच टाइम मोनो, बेबो हारसिङैनो गोमालाङो एबा हारसिङैनो खम जालाङो। जों जोबोद डिमोटिवेट जायो, जोबोद दुखु मोनो। जों माबाफोर भुल मावदों नामा बा मानि थाखाय बेफोरबायदि जाखो, गासैबो डाउटखौ क्लियार खालामगोन आं बे भिडिअनि गेजेरजों। भिडिअखौ मोजां फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो आंनि चेनेलाव जुदि बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नायनो लुगैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो, जाहाथे बेफोरबायदि फैगौ इयुनाव बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नुबाय थानो मोनो। अब्ला लोगोफोर टाइमखौ वेस्ट खालामालासिनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर जों बयबो साफ्रोमबो इउटिउबारफ्रा सानो जि एसे खस्थ' खालामनानै बारायलांबाय थाथों, खम जानाङा बेफोरबायदि सानो। वाच टाइम बा साबस्क्राइबार बा भिउस गासैबो माने जोङो बारायनायखौ जोङो इनक्रिज खालामजानो लुगैयो, इनक्रिज जानायखौ जोङो लुगैयो गासैबो इउटिउबारफ्रा। बाट बिनि गेजेरावनो हारसिङै जुदि बारायनांगौआव खम जालाङोब्ला जों जोबोद दुखु मोनो, जोबोद टेनसन जायो। जेरैहाय आंनि मोनफ्रोमबो भिडिअआव आंनाव कमेन्ट खालामहरो जे आंनि भिउसआ खमायदों, आंनि साबस्क्राइबारा खमायलाङो, आंनि वाच टाइमाबो खमायलाङो, दा मा खालामनांगौ, बिनि थाखाय मा खालामनांगौ, आं माबाफोर भुल मावबाय नामा, बेफोरबायदि नोंथाङा गोसोआव डाउट दं। अके, आं बे डाउटखौ दिनै क्लियार खालामगोन। लोगोफोर जों जुदि भिउस मोनो, वाइटि स्टुडिअ'आव नोंथाङा एप्लिकेसनाव नोंथाङा चेक खालामनायाव भिउस, साबस्क्राइबार, वाच टाइम गासैखौबो नोंथाङा चेक खालामनानै लानो हायो। अब्ला बे वाइटि स्टुडिअ'नि गेजेरजों नोंथाङा चेक खालामनानै नोंथाङा मोनबाय जे भिउसआ आंना इसिबां खम जाबाय, मानि थाखाय बिदि जाखो, नोंथांनि गोसोआव डाउट दं, नङा होमबा? नोंथाङा डिमोटिवेट जायो, भिडिअ बानायनो गोसो जाया। अब्ला आं दिनै नोंथांनो क्लियार खालामगोन। जुदि नोंथाङा वाइटि स्टुडिअ' एप्लिकेसनाव जुदि चेक खालामदों, अब्ला वाइटि स्टुडिअ'आव गोदान बेफोरबायदिनो माने आपडेट जाबाय थायो, टाइमजों लोगोसे आपडेट जाबाय थायो। माने बेयाव मान्थलि 1 मान्थनिल' शो जायो। जेरै हमना ला बे भिउसावनो आं वाइटि स्टुडिअ क्लिक खालामना एनालिटिक्सआव आं क्लिक खालामबाय, बिनि उनाव भिउसाव क्लिक खालामबाय। भिउसआ मैया बुरजामोन, दिनै मानो खम जाखो, बेफोरबायदि बयहाबो डाउट दं। बे भिउसाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुगोन जे लास्ट 28 डेज, अके, बेयाव टटेल भिउस दङ 1,11,3027, अके। अब्ला नोंथाङा बे गोजौआवनो दंखायो, बेयाव लास्ट 28 डेजनिल' शो जायो, बेयाव मास मोनसेनिल' शो जायो। जुदि नोंथाङा लाइफ टाइम नोंथांनि भिउसआ प्रपारलि बेसेबां दङ बेखौ नायनोबा नोंथाङा लास्ट 28 डेज बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा लाइफ टाइमाव नोंथाङा क्लिक खालामगोन। बेहाय बे लाइफ टाइमाव क्लिक खालामब्लानो नोंथांनि रियेल भिउसखौ नोंथाङा नुनो मोनगोन आरोखि। रियेल भिउसआ जाहैबाय 19,51,831 रियेल भिउस। बियो नोंथाङाबो रियेल भिउस नायनो थाखाय नोंथाङा बेयाव लाइफ टाइमाव क्लिक खालामनांगोन। अके, दानिया मार्च मासाव बेसेबां भिउस मोनदों बेखौबो चेक खालामनो हायो। 40,718 मोनदों मार्च मासाव। फेब्रुवारि मासाव बेसेबां भिउस मोनदों, 1,12,821 भिउस मोनदों। अके, दानिया नैबे लास्ट 28 डेज, अके, बे लास्ट 28 डेज बयनावबो थायो, बिदि बयनावबो शो जायो। बे लास्ट 28 मास मोनसेनिल' भिउस देखायदों बेयाव। जुदि बे टाइमा बारबाथाय जानो हागौ गाबोन खमायसिगोनलाय, बाट बे खमायनाया नोंनि रियेल भिउसाव थाहैयो आरोखि। बै क्रोम ब्राउजाराव जुदि बेटा स्टुडिअ'आव नायगोन नोंथाङा, बेयाव नोंथाङा गासैबो रियेलखौ मिथिजोबगोन। बाट वाइटि स्टुडिअ'आव आपडेट जाबाय थायो। बिदि नङा जे नोंथांनि भिउसआ खमायदों। अके, बेफोरबायदि आपडेट जाबाय थायो। अब्ला हमनानै ला दा वाच टाइमाबो बिदिनो। अके, आङो दा रिचआव क्लिक खालामसै, इमप्रेसन, बेफोर गासिबो आपडेट जाबाय थायो, भिउस। अके, ओमफ्राय इउनिक भिउवार्स, वाच टाइम आवार्सआ नै, जेनेबा वाच टाइमाव नोंथाङा क्लिक खालामगोन। बेहाय क्लिक खालामनानै बेयावबो बिदिनो दङ लास्ट 28 डेज। अके, लास्ट 28 डेज, मास मोनसेनि वाच टाइमा आंना बेसेबां जादों, 2,765 मास मोनसेयाव। बाट लाइफ टाइम वाच टाइम नायनो थाखाय नोंथाङा लाइफ टाइम क्लिक खालामदो। लाइफ टाइमाव क्लिक खालामबानो नोंथाङा बेयाव रोखा मिन्थिनानै मोनगोन 55,213 आंनि लाइफ टाइम वाच टाइमा। अके, थ' लास्ट मार्च मासाव आं बेसेबां वाच टाइम मोनदों, 1,000 आङो मार्च मासाव 1,000 आवार्स आं मोननाय जादों आरोखि मार्च मासाव। अके, नैबे दा मार्च सोलिगासिनो रानिं। 1 मार्चनिफ्राय लानानै 10 मार्चसिम 10 दिननि गेजेराव आङो बेसेबां आवार्स टाइम मोनदों, 1,000 आङो आवार्स टाइम मोनदों आरोखि बे 10 दिननि गेजेराव। अके, मार्च मासाव। ओमफ्राय फेब्रुवारि मासाव आं बेसेबां मोनदों लोगोफोर, 2,822 आङो आवार्स टाइम आङो मा मासाव मोनदों, फेब्रुवारि मासाव आं मोननाय जादों। अके, बेफोरबायदिनो दा बे आवार्स टाइमा नैबे लाइफ टाइम दंना, लास्ट 28 डेज दंना, लास्ट 28 डेजआव बियो बिनि उनाव बियो अट'मेटिकलि खम जालांगोन आरो डिक्रिस जालांगोन। मानो होनबा बे नोंथांनाव आपडेटसो जाहैदों, बैयाव
बेटा स्टुडिअ अके नोंथांनि रियेल माबायाव आपडेटसो जाहैदों बिदि नङा जे बे खमायबाय बाट नोंनि वाच टाइमा माने बैनिफ्रायबो गोमालांबाय बिदि नङा वाइटि स्टुडिअआव मालाबाबो पार्मानेन्टलि थाबाय थाया बे आपडेट जालांबाय थायो साबस्क्राइबाराबो बिदिनो आपडेट जालांबाय थागोन अके नों बिसिबां साबस्क्राइबार मोनदों लाइफ टाइम ओंखायनो बे लास्ट 28 डेजआव क्लिक खालामनांगौ बिनि उनाव नायनांगौ बबे मासाव नोंथाङा बिसिबां मोनदों आरो टटेल नोंनाव बिसिबां अब्लानो नोंथाङा बे लाइफ टाइम होननाय दङ बेयाव क्लिक खालामनानै नायबानो मिथिगोन नोंथांनि टटेल भिउसआ बेसेबां वाच टाइमा बेसेबां बेफोरबायदि डिफारेन्ट माबायाव जेरै साबस्क्राइबारखौबो नोंथाङा बेफोरबायदि नायनो हायो आरोखि बाट वाइटि स्टुडिअनिया गासैबो पार्मानेन्ट थाबाय थाया आरो बे खमायनायखौनो नोंथाङा माने आंनिफ्राय खमायदों इउटुबनि आर्निंआबो बिदिनो माने आपडेट जालांबाय थायो दिनै सानसेयाव जेनेबा $10 मोनदोंब्ला बियो दा मोना बिदिनो $10निफ्राय खमायसिगोनलाय आरो गाबोन बारायसिगोनलाय बाट बेयो नोंथांनि बै मेन अरिजिनेलाव थाहैयो आरोखि नोंथांनि माबाया माइनास जालाङा आरोखि गुबुनाबो बिराद कमेन्ट हरो मनिटाइज जानायफ्रा आंनि जिथु रेभिनिउ जिथु आर्निं बे माइनास जालांबाय थायो बाट आपडेटसो जालांगासिनो बियो नोंनि इउटुबनि जिथु आर्निं जिथु भिउस जिथु साबस्क्राइबार वाच टाइम बियो जेरावबो गोमाया आरो उल्था थांफिना बे नायखानाय साबस्क्राइबारा खम जानो हागौ बाट बे वाच टाइम आरो भिउसआ मालाबाबो जेरावबो थाङा बे नायखानायखौ बोरै आरो बे नायालासिनो माबानो हानो अके बे लाबोखाथारनायखौ जुदि नों दोनहैयाब्ला हारसिं बोरै थांफिननो बियो अके बेबायदिनो साननानै लानांगौ वाइटि स्टुडिअ एप्लिकेसनाव वाच टाइम खम जानाया भिउस खम जानायखौ नोंथाङा जेबो टेनसन लानाङा अके बियो आपडेटसो जादों आरो बे नोंनि अरिजिनेल माबायाव बेटा स्टुडिअ बे थाहैखाबाय क्रम ब्राउजाराव इउज खालामबा नोंथाङा मिथिगोन क्रम ब्राउजाराव नायबानो गासिबो मिथिगोन आरो क्रम ब्राउजाराव नायलायनाङा बे लाइफ टाइमाव नोंथाङा क्लिक खालामनानै वाट्स आवार टाइमाव नों नाय लास्ट 28 डेजनिल'सो नुजादों बेयाव लोगोफोर एथ' गोबावनिफ्राय नोंना वाट्स टाइमा फैगासिनो बाट बेयाव लास्ट 28 डेजल' नुजादों दा बेखौनो नोंथाङा साननानै लायो जे खमायलांनायखौ आंनि माबा भिउसआ खमायदों बाट नोंथांनि भिउसआ मालाबाबो बेफोरबायदि खमाया बा गुबुन बेफोरबायदि माने डिक्रिस जानांगौ जाहोनानो बेनो बे वाइटि स्टुडिअ आपडेट जाबाय थायो अके लोगोफोर आं बेखौनो जास्ट नोंथांमोननो खिन्थानो सानदों नोंथाङा दुखु जानाङा डिमटिभेट जानाङा भिडिअ आपल'ड खालामबाय था मोजां कन्टेन्ट लाबो भिडिअ आपल'ड खालामबाय था भिउस बारायलांबाय थागोन वाच टाइम बारायलांबाय थागोन आरो बे वाइटि स्टुडिअ एप्लिकेसनाव खम जाबाबो नोंथाङा जेबो टेनसन लानाङा दिनैनिफ्राय नोंथांनि गोसोआ डाउटआ क्लियार जाबाय जानो हागौ लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियावनो आं भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै होदो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार